প্রায় ৫০ খেলা খেলাবো Programa जाहैबाय दतमानि हारिमु फोथाराव खुलुमबाय गिबि गिबि खोब गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि साना मैया सानसेल' जादों मैया 28 तारिख ना 27 तारिखनि जे पिएमबि बडिनि मिटिं बे मिटिंआव जेब्ला आङो लामाजों फैबाय थायो फासथा 6टासो समावसो मानगोनां सारा आंखौ होनदों आं नोंनाव खेबसे प्रग्राम लानो खुनु मिटिं खालामनायनि आं जेबो परिबेस मोनाखै थेवबाबो सानसेल' गेजेराव बे भटाननि गेजेरावनो जों बेबायदि पार्टिखौ अर्गानाइज खालामनानै दिनैनि जे 29 तारिखनि जे प्रग्राम बे प्रग्रामनि परिबेसखौ नोंथांमोना दिनै टिभि मिडिया पेपारावनो नुबाय नङा होमबा मा नोंसोर दिनै फैनानै नुफैबाय जोंनि बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय बेसेबां सक्रिय भाबै जों खामानि मावगासिनो दं जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि भटारफोर जोंनि सापर्टारफ्रा बेसेबां गोख्रोङै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआव बिपिएफ सरकार लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि सार्थआव दिनै हाजार मानसिया दिनै बे मिटिंआव बाहागो लाफैदों बिपिएफनि केन्डिडेट आं प्रकाश बसुमतारीखौ देरहाहोनानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै जोंजों लैहोर फैनानै बे मिटिंआव बाहागो लाफैदों आं खोब गोजोननाय फोरमायदों आरो आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साफ्रोमखौबो धन्यबाद जासिदों बेवहाय आंना 11टा प्राइमारि दङ आङो खेबसेनो लिंदों समाया गैथ्रा मैया सानसेल' मोनदों जेरैखि जायाबाबो मिटिंआव फैनांगौ फैबाय नङा होमबा दा आं खोब बाख्नायदों सानसेनि समावनो जों खबर होनाय लोगो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोननानै जे जों कल्पना खालामनो हायो जों सिन्था खालामनो हायो जे जोंजों सापर्टारबो दङ आं असम्भबसो मोनदों हाजार मानसिजोंसो दिनै नुबाय आं ओंखायनो आसा खालामदों बे ओनसोलनिफ्राय आङो 100% देरहागोनना रोखा आरो हाग्रामा महिलारि सारखौ मदद होनो हागोन होननानै जोंहा बिसास दं। दिनै बे सुबुं समाजनि गेजेरजों जयनिं हाबाफारिखौ जाबाय
दाथ' आङो सानफ्रोमबो जयनिं खालामनो लेंहरबाय थायो दिनैबो सार फैगोन होननाय लोगो लोगोनो 250 जननि बारा मानसिया जयनिं जाफैनो दं इउनियन एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा BCDC नि मेम्बार बहुत मानसिया जोंजों फैनानै दंबाय सोरबा MSc सोरबा BSc मानसिफ्रा जोंनि BPO राजखान्थि दोलोजों खामानि मावफानो होननानै दिनै जगदान जानो फैदों हयथ' दिनै सारनिया समाय गैयैखाय बिनि प्रेजेन्टआव खालामाबाबो जों एसे उनाव जों बिसोरखौ जगदान खालामगोन ओंखायनो जोंहा दतमा समस्ति हिसाबै जेबो उसुबिदा गैया होननानै आं सानदों रायजो राजाया जोंखौ आंखौ देरहासार खालामगोन बे 100% रोखा आरोखि रायखौ साख्रि लाथारनांगौ ओरैनो फाग्लाबादि दे जाबाय बेनो आरो लोगो मोनबावब्ला जोंना प्रकाशआ देरहासार देरहाखागोन देरहाहोनांगोन आरो आं इएम होगोन जाबाय मन्त्रि पाबो दे प्रकाशকে দেখছে প্রকাশ দেখছে দেখে নাই কিরকম মানুষটা ওই যে ওটা দেখি নাই ভোট দিবেন এই ভোট কোন জায়গায় দিব টর্চ লাইট আগে তো টর্চ লাইট দিছে না আগে তো সব টর্চ লাইট এখন নাঙ্গল দে টর্চ লাইট নাই এখন না আসে না নাই আসে এখন নাঙ্গল দে টর্চ লাইট নাই এখন না আসে কোনো নাই মানে আসে টেম্পো আমি দে এখন সব নাঙ্গল না লেখা দেয় বাস আমি যে কথাগুলো আমি প্রচার করছে ওইটা আমি করবই দে একদম নাঙ্গলে ভোট দেন আমরা বিপিএল সরকার বানাবোই 100% বানাবো আর যে কথাগুলো প্রচার করছে এইগুলো আমি সব 100% কাম করব বুঝছি তো থ্যাংক ইউ ভেরি মাচ